तो हेलो लोगोफोर आंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनैनि टपिकआनो जाहैबाय मिथि नार्जारिया गावनि मोजां मोननाय राजबंखौ मानो गारदोंमोन आरो मिथिंगाजों फैनानै मानो थाखाय जुलि जादोंमोन बेनि मेन खोथाखौ मिथि नार्जारी बिथाङा गावनि पस्टनि गेजेरजों लिरनानै फोरमायहरदोंदि नायनानै लादो बिथाङा गावनि पस्टनि गेजेरजों मा होननानै फोरमायहैदों आङो दायो फरायनानै दिन्थिनोसै। नै खोनासंदो। गावनि मोजां मोननायखौ टाइम थानायावनो भेलु बा इम्परटेन्ट होनो नांगौ, नङाब्ला जेब्ला गावनि मोजां मोननाया गुबुननो गोसो होखांनाय उनाव जेमां गाबबाबो मोननाय नङा। जायसो जादों बिसो मोनथिदों आंखौ रायबाय थाना मा मोननो। जाय गाव गावनाव जाजादों बियो मिथिदों जानो हागौ लाइक आरोना बियो। आरो जाय आंखौ बुजिदों बिसोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स बिदि लिरदों आरोना बिथाङा पस्टनि गेजेरजों। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो। बाय बाय।